खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आरटिभि ब्लग चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय आसा खालामो नोंथांमोना आरटिभि ब्लग चेनेलनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनलांगोन लोगोसे आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों दिनै आंनि भिडिअ जानाय नङा मानो होनोब्ला आंनि इउट्युबावनो आरो सासेबाव दंबावो आंनि टीम पार्टनार बिथाङासो भिडिअखौ लाबोगोन बिथाङा दिनै टावाङाव थांदों बिथाङा भिडिअफोरखौ हेगारबाय थागोन नोंथांमोना जुदि आरटिभि ब्लग चेनेलनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै फैदो बिदिब्ला बिथांनि भिडिअखौ नायलांदो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आरटिभि ब्लग इउट्युब चेनेलाव जों दिनै टवां थांगासिनो दायो जों मा जायगा होनोमोनलाय टेंगा भेलियाव दंफैयो गाबोन सहैगोन जों टवाङाव दिनै थांनानै मा होनो दिराङाव हल्ड खालामगोन हरसे दिराङाव थानानै गाबोन फुङाव आरो टावां बेखिनियावनो बुंखानो नागिरदों नोंथांमोनखौ आङो मा होनो आरटिभि ब्लग इउट्युब चेनेलनि थाखायसो बे भिडिअखौ बानायबाय दं जुदि नोंथांमोना नायलांनो गोसोबा नायलांबाय था मा मा दिन्थिनो हायो नोंथांमोनखौ आं दिन्थिलांबाय थानो नाजागोन ओमफ्राय नैबे दालाङा टेंगा मोनाङाव दं आरोना ओमफ्राय बेयाव दसे ओंखारनानै फट' सट' लानानै ओमफ्राय बिदिनो थांलाय फैलाय थाङो बे टेंगा दायो जों बिनिफ्राय थांसै डाइरेक्ट दिराङाव माबा मोनसे जाहैनांसिगोन बिराद उखैबाय फुङावनो ओंखारबोनाय ना जेबो जायालासिनो जों दायो नाग मन्दिराव सफैबाय बेयावनो माबा मोनसे जाना लानोसै माबा सिगाङाव हटेलफोरखौ मोजां मोजां मोना नालाय बेयावनो जाना मा जानो नागिरदों जाग्रा लानोसै जाखांबाय जोङो दायो थांसै जोङो डाइरेक्ट बमदिलानिफ्राय खैथासोआव ओंखारनाय जायो डाइरेक्ट ओमफ्राय दिराङाव थाहैनोसै आरो नायलांबाय थादो नोंथांमोना जोंजों लोगोसे लोगोफोरजों दायो बमदिलानि मनेस्ट्रियाव मोनफैबाय नोंथांमोनाबो नायदो माबायदि
मानसिफोर बेरायनो फैदों। नै बेयाव बिसोरनि गथ'फोरखौ दोननाय हस्टेल आरोना बेयावनो दोनो बिसोर गथ'फोरखौ। सिङाव हाबैनो ना? दायो जों ओंखारलांनोसै बेनिफ्राय ओमफ्राय सिदा धिरां थांखानोसै। धिरांसिम सहैनायसिम नोंथांमोननो दिन्थिनो हागोन ना हाला मिथिला, मानोना मोनाबायानो। गुड मर्निं लोगोफोर। मैया जोङो धिरां मोनफैनाया 7:40 जाबायमोन, बिराद मोनाबायमोन, बेनिखायनो भिडिअ बानायनो हायासै। दा जोङो धिराङाव दंफैयो, रिभारभिउ हमस्टेआव। ओमफ्राय दा दसे थानानै बेनिफ्राय ओंखारलांगोन जों दिरां मनेस्ट्रि। जुदि नोंथांमोनाबो नायबाय थानो गोसोबा नायलांबाय था। दा नोंथांखौ आं मोनसे बुस्थु दिन्थिनो नागिरदों दे, नायना नाय। बेसेबां समायना ना? सिखारनाय लोगो लोगो जुदि बिदि नुयोबा बेसेबां गोजोन मोनो। जेथिंबो हाजो हाजो हाजो, बेनि गेजेराव न', बेसेबां समायना। वाव।
अके लोगोफोर जों दायो दंफैयो धिरांनि मनेस्ट्रियाव ओइ नैबे मनेस्ट्रिया जायगाफोरा माबायदि मिथिगोन ना खालि वाव नोंसोरखौ दिन्थिलांबाय थानि नुदोंना लोगोफोर वाव ओइ नैबेयाव I love Dirang लिरनाय दं दायो जों मनेस्ट्रि सायाव थांनानै दिन्थिहैनि जायगाफोरा मिथिगौना नोंसोरो फैबाथाय पाग्ला जालांगोन नोंसोर गासैबो आं नोंसोरखौ ओइ गोजौआव थांना दिन्थिहैनि र' माबायदि नुयो नायलांबाय था नोंसोर दायो जों थांसै बिनिफ्राय डाइरेक्ट सिला पास ओमफ्राय बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन मानोना नङाबा बिराद गोलाव जागोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नायनोबा नेबाय थाथ'दो नेक्स्ट भिडिअ बिनिफ्राय आरो बांसिन धमाका जागोन बाय बाय